हेलौ लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान आरोबाव ब्लग भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोरा आंनि ब्लगखौ नायदोलाय कमेन्टआव हरदो मोजां ना गाज्रि खबरफ्रा मोजां ना ओमफ्राय दिनैनि ब्लगआ जाहैबाय सखा दाउनि मेला सोरबा नुफैबाय लोगोफोर सखा दाउनि मेला देखायनां नोंसोरनो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नायबानो जाबाय लोगोफोरा सखा थुमेननि मेला नुफेराखैबा नायनो हागोन लोगोफोर आं देखायगोन नायनो गोसो जादोंना दे होमबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांदो सखा थुमेननि सखा दाउनि मेलाखौ नायनो गोसो दंबा नायबाय थादो आरो मोनसे खोथा लोगोफोर सोरबाफोर जुदि दिनैसो बा दासो गोदान आंनि भिडिअखौ नायदोंबा अन्नानै प्लिज आंनिफ्राय रिकुवेस्ट मोनसे साबस्क्राइब खालामना होदो होमबा आं बिराद गोजोननाय मोनगोन आरो दे होमबा आं स्टार्ट खालामसै भिडिअखौ सखानि मेला जादों सखानि मेला आलुफोर सेन्टाराव ini lakso dong माने lak dong बेयाव बाजोबबायलै बेलासि जाबायना मोजां नुवासै बाजोबबाय ओरैबायदि बुरजा दंखायो माने बेयावबो बाना दंलै बुरजा बैयाव सिनायाखै मोजां फिसा फिसा बुरजा Mana mana itu? Suka bena. Suka ni perlu jadi nama suka deh. Suka ni mela jadi le, suka ni mela jadi le. Alfa